गसाइगाव महकुमानि फाख्रिगुरि दुलागावनि सासे आइजोआ गोमानानै दं। मुङा दिपाली मुसाहारि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फाख्रिगुरि दुलागाव गामिनि दैथुन मुसाहारिनि बिसि दिपाली मुसाहारिया 5 फेब्रुवारिनिफ्राय गोमानानै दङ। गावनि आंगो बिमा बिफानि न'आव थांनो होनना न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो दिनैसिम न'आव सौफैफिनाखै। न'खरनि सुबुं आरो फिसाय दैथुन मुसाहारिया गोबां नागिरसेयावबो जेबो खौरां मोननो हायाखै। बे बिथिङाव दैथुन मुसाहारिया साबखाता पुलिस आउटपस्टआव गोमानायनि केस होदों होनना फोरमायनायजों लोगोसे सोरबाफोर नुयोब्ला 7099631822 नम्बराव फोरमायहोनो खावलायदों। बेफोरबायदि सोरनावबा थांगोन बेफोरबायदि खोथाखौनो बुंखायाखै। गाव मोजाङै बुंनानै थांखादों, आं न'आवहाय थांनो समबारखालि फैफिनगोन, समबारखालि आं फैयाबा नों न'आव थांनानै लाय, बेफोरबायदि गावनो खोथा बुंलांखादोंमोन। न'आवबो ओरैनो माबाफोर दावराव दावसि जायाखैमोन? जेबो न'आव दावराव दावसि गैया। ओमफ्राय ओरैनो गोमानायनि नामावहाय पुलिस प्रसासननो माबा FIR बा माबा होबायमोन नामा? औ, बेखौथ' जों पुलिस गोमानाय मिसिं केस होनाय जाबायमोन थानायाव। बबे थानायाव होनाय जायामोन बेखौ? साबखाता पुलिस थानायाव। दावराव दावसि गैया, उसुं खाथिनि मानसिफोरानो मिन्थिजोबखागौ। आरो जौबो लोङा जाया आङो, माने हिनजावखौबो दिनैसिम बुफेरखायाखैबो। आरो न' लुनो थिनदों न' लुदों, गारि लानो थिनदों गारि लादों। सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आंनो खोन्थाहर। बे दैथुन मुसाहारिया, बियो गथ'आ आं मिथिगौ उन्दैनिफ्रायनो लोङा जाया, रावजोंबो नांलाया खमलाया, बेबायदिनो सोलिबोनायखा। दा बे रोखोमै थानाय सेंग्राखौ जों नागारनानै थांनांगौब्लाथ' असम्भब नङामोन। आरो दा बेफोरबायदि गथ'खौनो जुदि नागारना थाङोब्ला, बेफोरबायदि हौवाखौनो नागारना थाङोब्ला, अब्ला बे मा रोखोम जागोन बेखौथ' जोंबो सिन्था खालामनो दरखार जादों। आरो दिनै बे गथ'आ जोंनि गामियावबो रावजोंबो नांलाय खमलाय खालामा, आरो बिमा बिफाजोंबो नांलाय खमलाय खालामा। दिनै बिहा बिफायाबो दाखालि थांनाय मेसेङाव रुंसारि जालांबाय। दा बिहा मावरिया हिसाबैनो दिनै बिमाजों गजबनानै दङ। दा बिमायाबो हारसिङै, गावबो हारसिङैखा, रावबो गैखाया। बे बिहामजोखौ